दै देरनायखाय सालाफ्रा जानाया थाबावला दाना कुर्ताफ्रा अबावथो थांखो जानो गाथोनाव थांनो नागिरदों सालाफ्रा गोरलै गोरलैयानो
Pisala. दै देरनायखाय सालाफोराबो थादों। बे दैमानो ओरै दै बिमानो
ज' थां ज'। औ आरो बबेथिं थांबावखो औ नोंसोर थादो बावनो ओंखारथ' बावनो जा मोखां जाबोदों नुबाय बुरैया हारसिं लिंलांबावबाय जादों थांफिनजोबबावसै हालायलायबावा अबेनि दे ओंखारदो दे होद फाग्लि इंतजार करूंगी होगा नहीं तेरी मेरे दिल को बावनो जाबाय था थांनो मोना दैयावहाय सालाफोर
Agodo! Ande mina, ane, nem kai hande ama orai dimi he. Ande digil tukute alo media he. Amba bare me he. Ande ke mina ande. Ni ande ke mina ande ke. Hani henda. Baria hoi dimi. Bener ali jam basi. Dakliबो खिथाबाय आं रोङा Aninda बावनो थाखुमायोलै नुवा आंनाबो हरसे थांबावरा माला हरसे थांबावो माला दहाय नों सोबा सामने हनी दू सुरा नि दारी सौदा दारी सुरा या सुरा डिजा bayam नेम आर मिठी आर हो ओइ आमाव रायदिम हे onde आलु मिदिया माबा हगारदोंलां गैला माब्रैल'नो हनै फिसायानो माबामोन गासै माबाखौ हरदोंमोन टेस्टआव गैया हनै गेसावजोब माबा सय मासे गाथारदों आरो सात आठथा दाउनि थानाया मोजां दैयाव बारा थाङा आठथाल' माबा खालामनो मोजांमोन एबार बाखि गैला गेसावजोब गलायावनो जाजोबखादों आं सिगांनो उननिसथा मासे ससा बारायनाय दंलै गाबनायजोंनो गावनो बुसिनो थुना हो ओमफ्राय खुगाजों ओरै सेरबा फिस गनोसै हारसिं दुफिनसै ओमफ्राय दासो ओंखारनांगौमोन हांसोआ दा बुरजा ओंखारनांगौमोन थाब देरैसेमोन मासे थाबायनो हायै दङ बिमायानो मासेल' गहोनोसै बेनिखौथ' गहोखाया आं गोरलैखायनो
बिनिखौनो होखायो मानैनिल' बे दाख्लै मासे जानायनिजों बेजोंल' होखायोमोन। ओमफ्राय थांजोब्बाय दा दैयाव ओमफ्राय माथो लेथेर फिथेर थांबाय थायो नोंनि हांसोआलाय ना हगारनाया बिदि औ माथो बिदि हगारखायो आरो हो थांबाय थ'दो ओंखाम जाग्रोसै जा नागिरबाय आं बेखौनो गाथोनाव आं दंखायो नुस्लाबखायो गाथोनाव दंबा